हेलो गाइस जों दायो हाबा जानो थांगासिनो दङ खाथियावनो आरोना न' खाथियावनो हाबा जागोन जों दायो एसे नायदो भिडिअखौ माबायदि नुयो हाबानि हाल-सालफोरा माबायदि साइसनि माबायदि जाहोदों माबायदि लोंहोदों बेखौ देखायनोसै Rasi kesenangi tazi menhaya hasarna kesenangi omelu baya rakhornani tazi menhaya emphou ganang kesenangi hasar lubaya emphou ganang kes हाबानिफ्राय जों दायो ओंखाम जानो थांसिगोन आरोना बरियानो दायो नाबो जागासिनो बानलु दंबा लाबोदो बानलु नांगौ आंनो नै बेखौ मोननै साबायबाय आं साबायनानै लाबाय हाबा ना होनना मिथियानोमोन आङो मिथिबानो लांबाय आरो ओइ एसे बेरायफैदां एवनो र' एवनो एवनो दसे जिरायना नाहरगोन र' नांगौनोलै and Brothers.